खुलुमबाय रायजोफोरा फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव सासे आबादारिया आपेल फिथाइनि खेथि मावनानै आबाद मावनानै गोबां आपेल मोननायसै बियो बिखौ फाननानै गोबां फैसाबो मोनबाय बिदिनो बियो सानसेखालि मा खालामखो माने मोजां एकदम फ्रेश आपेलफोरखौ बुथुमनानै मोनसे कार्टनाव सोनानै बे सानबाय बेखिनि आपेलखौ आङो आश्रमाव हैना फैनो सासे मानसिनो आरो बे आपेलखौ लानानै आश्रमाव जाय माने दरजा खेंलाय माबालाय खामानि मावो दाहोना थायो बे दाहोनानो हैनायसै बियो आरो दाहोनानि सिगाङाव होनबाय जे बे आंनिनो आबाद मावनायनि फिथाइ आरो आं सानबाय मा नोंनो आङो बेखौ माने गिफ्ट हिसाबै नोंनो आं होबाय बेखिनिखौ आरो नों बेखौ जा खोब मोजां आपेला बिदि होननानै बे मानसिया फैनायसै न'आव जाय बे दरजा खेंलाय फांलाय खामानियाव दंमोन बे मानसिया आरो सानबाय बे आपेलखौथ' आं माने आं इमान गेदेर गिफ्ट मोननो गोनां मानसियानो नङा आं बे आश्रमाव सासे दाहोनासो आं दरजा खेंलाय फांलाय बे खामानियाव आं थाबाय थायो नाथाय बेबो मा साननानै आंनो होखो होनना गतिके बिनो आङो लाइक नङा आं आसलते इमान जग्य जायाखै इमान गेदेर गिफ्ट लानो थाखाय बेखौ आङो जोंनि जाय मेन गुरु बिनो हैनोसै आं बिदि होनना साननानै बियो गासै आपेलखौनो लांनानै बे गुरुजिनो हैनायसै आरो गुरुजिनो हैनानै बुंबाय जे ओरै बाथ्रा आंनो होफैदोंमोन नाथाय आं इमान गेदेर माने माबानि जग्य जायाखै दाबो बिनि आसोल मालिकआ नोंथाङासो आरो नोंथाङानो बेखौ लाखिदो बिदि होननानै गाव फैनानै आरोबाव बे दरजा जिङाव गसंना थाफैनोसै बे आश्रमनि गुरुजिया आरो सानबाय जे बे आपेलखौथ' आंनो होफैयाखैमोन बिनोसो होफैदोंमोन बेसो आंनो सन्माननि माबायाव खाथिराव बे आंनो होफैफिनदो नाथाय बे आपेलनि जग्यआ आंबो नङा जायखिजाया आं जोंनिनो आश्रमनि सासे बेमाराव गोलैसोना थानाय उथिनोबो हायै माबानोबो हायै सासे मानसि दं बिनिनो आं आपेल फिथाइखौ हैजोबनोसै बिदि साननानै बे गुरुजिया बे आपेल खिनिखौ लांनानै बै मानसिनो हैनायसै बिदि हैनायाव बै बेमारि मानसिया आरो सानबाय इमान बुरजा आपेल फिथाइ मानोबा आंनो होफैदो मिथिया आं जानोनो हाया लोंनोनो हाया आंनो आपेल फिथाइखौ होफैनानै मा खालामगोन आं दा आंखौ जायखिजाया उथिनो हायैयाव बेरामाव गोलैना थानायाव जोंनि जि आश्रमनि रान्धनि दंमोन बिसो आंखौ माने नायबाय दोङो दा बाथरुमफोराव लांलाय लाबलाय बा जायखिजाया आंनि जिफोर सुनाय बा आंखौ थुखैनाय गासै खामानिखौनो बे रान्धनिया मावबाय दोङो गतिके आं बेखौ बे रान्धनिनो हैना फैयो बिदि साननानै बियो गासै आपेलखौबो जेब्लानो बे रान्धनिया बे मानसिनि खाथियाव फैदोंमोन आरो फैनाय लोगो लोगो बे आपेल फिथाइखौ खिन्थिनानै बेखौ लाना थांनो थाखाय खोन्थाहरो बे रान्धनिया आरो सानबाय आंलाय मा आपेल जानोलै इमान मोनजाबाय थायो इमान माबाबाय थायो आपेल फिथाइखौलाय मा जानो होननानै रयसा गथ' सानै दोङो न'आव हिनजावबो दोङो बै मानसिनो हैना फैनि होननानै बे आपेलखौ गासैखौबो दिखांनानै थाङै थुङै बै दरजा खेंलाय फांलाय खालामबाय थायोमोन बै मानसिनाव लांनानै हैनायसै फिसा स्ट'रि नोंथांमोना खोनानाय बायदिनो नाथाय बे स्ट'रिनिफ्राय बे बाथ्राखौनो जोङो मिथिनो मोनो जे माबा मोनसे जुदि जोङो मोजां खामानि मावोना बैनि रिजाल्टआ
जेसेबांबाबो नांगौ एसे गोबावानो जागोन नाथाय गिदिं नोंथांनिसिम बिनि रिजाल्टआ फैथारगोन सानसेबाबो। बेनि थाखायनो गासैजोंबो मोजाङै थानो नाजानांगौ, मोजाङै रिलेसनफोरखौ लाखिनो नाजानांगौ आरो सब समावनो मोजां खामानि मावनो नाजानांगौ। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।